Good morning everyone. गोजोन फुंबिलिनि नोंथांमोननिसिम गोजोन हामग्लायनाय बावहरबाय. दिनै मागो दमासिनि अमा फुथारनो थांगासिनो. दिनै होख्लायनोसै अमा. मोनाव आरो थिक्स जानोसै आरोना. लोगोफोर, दायो जोङो अमाखौ हमखांबाय आरो. हमनायखौ खिथियासै आं, माय दुखु नांगोन ना, हमनानै दोननायखौ खिथिनोसै आरो. अमाखौ हमखांबाय. अमाखौ हमखांनानै दायो सुथारनोसै आरो. सुथारग्रा बेलेग मानसि दोङो. दा सुथारनानै सावनानै साफा खालामनानै गोदानानै माने राननोसै आरो. अमायाबो एसेबां गिदिर नङा, बाय फिसासो. माने जों मेम्बार्सफोराबो बारा गैया नालाय, 10 जनसो दोङो आरो. 2 केजिसो बाहागो मोनबाबो जागोन आरोना. मा खालामनो, एसेबां जायाना. बेखायनो बायना जाबा बाहाय फैसाया बारा थाङोना. बेखायनो जों ज' जानानै बाहाय फैसाया खम गोलैथो होननानै माबानाय जाबाय आरो, जमा जानाय. स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. बे अमाया नै हमनानै दोनखाबाय आरो. दा बेखौ सुनानै होनानै माने माबा खालामगोन आरो, फुथारनानै गेसजों सावनानै गोदानानै रानना जानोसै. दिनै मागो नालाय बयबो जाखायो, जोंबो जानो नागिरदों आरो. वा, जि गिदिर भयेसा अमानिया. थुना थुखादोना बेखौ. ओइ, हादनो हायाखै? हा? हादो? नै लांबायनो अमाया सावनो. निफ्रायनो बायना हरलाय. नै होगदों फुथिलाबायनाया नै. मोजां ना थेलाया बोदो? एसे अमासो मोनजाबावगोन ना. बरिया, 3rd क्लास ना 1st क्लास? 3rd क्लास बरिया ना. भेरि गुड. साउन्डसै मानसि खम ना, मेम्बार्स खम. अमा जानाया मानसि खमबा जाया, पुरा मानसि बुरजा जानांगौ आरो, होमबानिया जुनिया. बे थेलाबालाया थिग नङालै जोंनिया. थेलाबो फेरा बेस्रा, बेबो साब्लाइनिसो बिजनेस खालामो. जाव ड्राइभारा नै होनोबोनो हायाखै नै. 1 कुइन्टेलसो जागोन ना? जागोन ना. होख्लायनोसै दिनै होमबा ना. दे, अमा सावनो थाखाय रेडि जाबाय. नै अमा सावग्रा मेसिना बुरलायनाय होना होनसै. सावनोसै आरो दा. थ' लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोना जोबथारजासिम नायलांबानो जाबाय. नै अमा सावनो रेडि. गेस फोजोंबाय नै, होबाय नै अमा सावनाया. सावग्राफोरखौ बाहायनाय नै. सिगांनि थानो हानाय नङा. दे अमाखौ बोरै सावो नायलांदो नै. अमा सावनायनि मा होनो पद्धति ना, आपडेट आरो. आगोलनि बायदि जिगाबजों सावलिया अमाखौ नै गेसदो. बयबो मिथिखागौ नोंथांमोना, थेवबो बुंदो आरो. नैबे स्पेसियेल अमा सावग्रा जोंनिया. बिथाङा दाखालि बावैसो माने माबा बाहेरनिफ्राय फैदो आरो. अन्थाइखौलाय थांलाय जितुनिफ्राय. लास्टाव माजों जाजोब्बाय दिनै फिन नोङो. जोंसो भागोसे मोनबाय, भागो बुरै दांखाबाय दिनै नोङो. बे रखम जानांगोनलै ने, फैसा बुरजा होगोन आं. नै दा नै सब निपिना लाजोब्बाय एसेबो नै. मागो मागो नारजिनि आदारानो. अरा जोंदो ना. नै बिथिं एवबाय नै सफारि. जानोसै आरो दा. हालदि मस्ला लगायाखै आरो, दासो स्टार्टिं खालामदो एवनायनि. मागो दमासिनि
लोगोफोर अमा गोदानाय खामानिया जोब्बाय जोबनानै अमा बेदरखौ गावबा गाव रानबाय आरोना दा बे खामानिया जोबनानै थांबाय गासिबो न' बेदरखौ लानानै थांबाय दायो जोंहा न'आव फिथा सावनो थाखाय थाग थियारि जाबाय थादों नै आंनि अनसुलि बिसिया माने नारेंखलखौ रुखिबाय थादों आरो आं बेखौनो नोंथांमोननि सेराव एसे शेयार खालामनो नागिरदों आरो ना अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आंनि चेनेलखौ अननानै नोंथांमोना लाइक शेयार आरो जोबथारनायाव साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौ माने ग्र' जानायाव देरनायाव नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालाम नोंथांमोननि सेराव आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय आंनि अनसुलि बिसिया नारिखल रुखिबाय थादों नै मा फिथा सावगोन दिनै जोंहा एन्थाब आरो नारिखल लारु आरो मा दंबावो जेबो गैला बेखिनिखौनो सावगोन ना ओमफ्राय बाजारनिफ्राय मा लाबोखो लाइ लाफा रुना जानोसै ओमफ्राय अमाखौ गोरान एवनोसै जानोसै ओरैबायदि गोरान गोथाव एवगोन ना ओरैबायदि जागोन ना दिनै मागोनि ना गोथाव ना नायलांबाय था लोगोफोर जोंनि जानायखौ दायो नुगोन दे गोथाव संनानै होबानो जाबाय ना दे थोरसिसे जानोसै होमबाना दिनै मागोनि बेलागुर जादों नै न' खाथियावनो जादों ओंखाम जागासिनो आंबो जानोसै आरो बिसोरजोंनो लोगोसेखौ आं संना होदों बिसोरनो बिसोरनिया टिमा साब्रैल' टिम साब्रैजोंनो बिसोर बेलागुर जादों आरो बिसोरनिया साउन्ड टाउन गैया जानायानो गिदिर आरो ना बिसोरनिया जानायखौ गोथाव बिसोर बुंदों आरो जानायखौ गोथाव जाबानो जाबाय साउन्डनि खुनु माने गोनांथि गैया होननानै नंगौ जानायासो ना साउन्ड गैयाब्लाबो इन्जय जायो जानाया मोजांबा बेथ' गोथाव जादोंना जायाखै जादोंना बेथ' सोर संनाय आदानि नामा मा नाम रनसाय आनुस मा जादों नोङो ब्रयलार चिकेन ना ओमफ्राय नों अमा जायाना संकर जाजोबना जाजोबाखै जाजोब्बाय ना गोथाव जादोंना आमायबायना आरो खालमानसि जागोन ना जाया आच्छा थिगानो देग्लाय खालि जा खालमानसि साउन्डखौ डनेसन होगोन दा नोंसोरनो दै